नैबे एसटि रिजार्भखौ जों लाफिनो थाखाय जों दिनै फाइट खालामनांगोन। सोंखारियालासिनो नैबे सार्थनि थाखाय बर' जातिनि ट्राइबेल्सनि सार्थनि थाखाय जों खौसे जानानै जों जयै आवाज दैखांनांगौ होननानै आं बे प्रेस मिटनि गेजेरजों आं नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय। गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनाय आरो आंनि हामलायथि जासिहरनाय थाबाय। दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजों आङो जोंनि 2023 नि गोदान बोसोरनि हामलायनाय आरो अननाय आं बयनिसिमबो जासिहरग्रोनाय थाबाय। दा गिबियैनो आङो दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजों थांनाय जोंनि भारतनिफ्राय एबा जि आसाम सरकारनिफ्राय जि मोनसे नटिफिकेसन फैदों जे डिलिमिटेसन अफ माने जोंनि लक सभा सिट आरो आसामनि एसेम्बलि सिटनि दा बे सायाव आङो दिनै बुंनो थाखाय बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै आरो गासैबो बर'फोरनि जानानै आङो बेखौनो खावलायनो सानदों। थांनाय जि मोनसे माने जोंनि क'क्राझार एसटि लक सभा सिटखौ जि मोनसे रिजार्भ खालायनायनि जि मोनसे नटिफिकेसन फैदों बे नटिफिकेसनखौ जोङो दिनै बर' माहारियारि फरायसा आफादा बर' हारिनि जानानै जों दिनै टटेलि बेखौ एक्सेप्ट खालामा। टटेलि बियो भारतनि संबिधाननि एगेन्स्टआव जोंनि ट्राइबेलफोरनि एगेन्स्टआव खामानि मावदों आरो बेखौ जोङो माब्लाबाबो गनायनानै लानो हानाय नङा। जिहेतु जोंहा दिनै बर'फ्रा आसामनिनो मोनसे थागिबि जाथि, आसामनिनो मोनसे बुमिपुत्र, सान्स अफ द सइल्स अफ आसाम। दा बेवहाय जोङो दिनै आसाम बादि हादरसायाव गोबां बोसोरनिफ्रायनो जेब्ला दिनै बे मानसियानो बे जोंनि आसामाव गैयामोन, दिनै बे समावनो हाग्रा बंग्रा सिफायजेननानै जिब जुनारजों दावहा नांजेननानै बर'फ्रा बे बुरलुंबुथुरनि सेर सेर हासार गोनां हायाव जों रायजो जादोंमोन। दा दिनै आसामनि एबा भारतनि जि मोनसे नटिफिकेसननि गेजेरजों बर'फोरनो जि मोनसे ट्राइबेलनि अधिकार, राजनितिक अधिकार भारतनि संबिधान बादे दि जोंहा आर्टिकोल 330 नि पेराग्राफ 1 सेक्सन C नि बादे जि जोंनि आसामनि जोंनि अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल 6 शिड्युल काउन्सिलफोरनो जि मोनसे जोंहा पार्लियामेन्टआवहाय एसटि रिजार्भेसननि जि पलिसि होदोंमोन, बे पलिसिनि जि मोनथाय भारतनि जि संबिधान जोंनि बर'फोर एबा ट्राइबेलफ्रा मोननांगौ बेखौ दिनै बिथांमोना दिनै असनमान खालामनाय जादों आरो बिनि सायाव बिथांमोना दिनै भारतनि संबिधाननि एगेन्स्टआव खामानि मावनाय जादों। दिनै जोंनिखौ दाननानै दिनै लखिमपुर बादियाव लांनो नागिरदों। दिनै लखिमपुर बादियाव एसटि रिजार्भ बानायनो नागिरदों। दा बेवहाय जोङो गोख्रों भाबै जों गसंनांगोन। मानो होनब्ला दिनै 6 शिड्युल नङा होमबा बर'फोरनि जि मोनसे मोनथाय, बे मोनथाया भारतनि संबिधान बादि जोंहा दंखायो आरो बेखौ दिनै जोङो होबथानो हायाब्ला, जों दिनै बेखौ जोङो लाखिफिननो हायाब्ला, जों दिनै भारत बादि डेम'क्रेटिक कान्ट्रियाव, गणतान्त्रिक कान्ट्रियाव, डेम'क्रेसियाव जोंहा थांनानै थानायनि खुनु लाब जानाय नङा। जोंहा दिनै जारिमिनारि हिसाबै जोंहा दिनै भारतनि कनस्टिटिउसन संबिधान हिसाबै जोंहा दिनै आसामनि चिफ मिनिस्टारखौबो जों ट्राइबेल हिसाबै जों डिमान्ड खालामनांगौ। मानो होनब्ला दिनै आसाम बादि हाया जोंनि बर'फोरनिसो हा। बेयावनो जोङो दिनै जुरिजेननानै जों संसार जाजेनदों आरो जोंनि आसामनि हाखौ गुबुन गुबुन देशनिफ्राय फैनानै, गुबुन गुबुन हादोरसाफोरनिफ्राय फैनानै बिथांमोना दिनै जोंनि हाखौ लाफैदों आरो जाय बिथांमोन हाखौ लानानै इलिगेलि दिनै थाफैनानै बिथांमोनानो दिनै आसामनि किं मेकार, बिथांमोना दिनै राजनितिक अधिकार लानानै जोंखौ नासयदों, जोंखौ गादबदों, जोंखौ दिनै बिथांमोना बाहायनानै जादों। अब्ला दिनै जों बेफोरबादिनिफ्राय जों उदां जानो थाखाय जोंनि भारतनि संबिधानावनो दिनै जोंहा मोनथाय दंखायो। आन्डार आर्टिकोल 330 पेराग्राफ सेक्सन C आव आरो आर्टिकोल 332 बेयावबो जोंना स्टेट एसेम्बलि हिसाबै जोंहा दिनै मोनसे रिजार्भेसन पलिसि मोननांगौनि जोंहा मोनथाय दंखायो। आरो जोंनि इउनाइटेड नेशन्स डिक्लेरेसन अन इन्डिजिनियास राइट्सनि थाखाय जोङो दिनै थागिबिफ्रा राजनितिक अधिकार मोननो, पलिटिकल सेल्फ डिटारमिनेसन मोननो थाखाय आरो निजे खुंथाय पलिटिकल सेल्फ अट'नमि मोननो थाखाय जोंहा दिनै मोनसे मोनथाय दंखायो। जाय जोङो दिनै
जोंनि जायगायावनो जोङो दिनै थांनानै जोङो न'खर संसार जानो नागिरनायाव गुबुननिफ्राय फैनानै जों दिनै कलनाइज खालामजायोब्ला, जों दिनै माने गादबनानै जों नाख्रेब जायोब्ला, बिनिफ्राय जों उदां जानो थाखाय जों भारतनि संबिधाननि जि मोन्थाय बेजों जों खारनांगोन। आरो जोङो दिनै बयबो बर' हिसाबै माखासे राजनितिक हान्जाखौ दोननानै माखासे नन पलिटिकेल पार्टिसफोरखौ दोनथ'नानैब्लाबो नैबेनि थाखाय नैबे एसटि रिजार्भखौ जों लाफिननो थाखाय जों दिनै फाइट खालामनांगोन, जों दावहा नांनांगोन। आङो दिनै खावलायनो लुबैदों दे फैबाय थानाय समाव जोंनि बर'फोरनि फिउचारा दिनै मोनसे गोसोम मोनसे माबाजों फैगासिनो। दा बेखौ जोङो दिनै बारे बारे भारतनि संबिधाननि जि मोनखानाय अधिकारखौनो जों दिनै गुबुन हादोरनिफ्राय गुबुन जायगानिफ्राय फैनानै जोङो दिनै सेजानानै लायोब्ला, राजनितिक अधिकारखौनो जोङो दिनै लांफिनजायोब्ला, अब्ला जोङो दिनै ओरैनो जिरायनानै थानायनि मा लाब जानो? जेब्लानाखि जों आसामनिफ्राय जों गावनानै आलादा रायजो दानो हाया, बर'फोरनि देरसिन सिमां आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेट, बेखौ जों लाफुंनो हायाब्ला जोङो बेफोरबादिनो नासयजाबाय थागोन, गादब जाबाय थागोन। आरो जोङो दिनै राजनितिक अधिकार, जोंनि मोनसे निजे खुंथायनि जि मोनखानाय गोहो, बेफोरखौबो जों लांफिनजागोन। बेनि थाखायनो आङो बे प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों दे जोंहा दिनै आसाम माने बे डेलिमिटेसननि गेजेरजों आसामा दिनै 126टा स्टेट एसेम्बलि सिट्स दङ। बे 126नि उनाव बाराया जोंहा बुंनो थाङा 126निफ्राय 200टा बारायो ना 300टा बारायो, जोंहा बिनि गेजेराव जोंनि डिमान्डआ बेल' 75% रिजार्भेसन सिटखौ जों मोननांगोन। आरो दिनै 126 स्टेट एसेम्बलि सिटनिफ्राय दिनै बिथांमोना बारायाब्लाबो एखेयैनो थाफिनोब्लाबो नैबे डिलिमिटेसननि थ्रुयै जोंहा दिनै 75% रिजार्भेसन पलिसिखौ जों मोनथारनांगोन। मानो होनब्ला जोंहा भारतनि संबिधानावनो जोंहा मोनखानाय मोनसे मोन्थाय दङ। आरो जोंनि क'क्राझार बादि एसटि रिजार्भेसन सिट्सखौ दिनै रिजार्भ खालायनायनिफ्राय जों दिनै बेखौ होबथानानै लानांगोन। आरो जोंहा भारतनि संबिधान बादे आर्टिकल 330नि जि मोनसे कनस्टिटिउसनेल राइट्स, बे जोंनि अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल जाय 6 शेड्युल काउन्सिल, बेयावहाय जोंहा मोननै कनस्टिटिउन्सि एसेम्बलि गोलैबाय। बेयावहाय जोंहा दिनै मोननैखौबो एसटि रिजार्भ खालायनो थाखाय जों थैथां नांनांगोन। दा आङो बे प्रेस मिटनि गेजेरजोंनो आं दिनै बेखौनो बुंबाय दे जोंहा खनले जों नासयजानाय आरो गादब जानायनिफ्राय जों सांग्रां जानांगोन। भारतनि जारिमिनारि जि मोन्थाय, भारतनि जि कनस्टिटिउसनेलि संबिधानिक जि मोन्थाय, बे मोन्थायखौ लानानै जोङो दिनै आसाम सरकार, भारत सरकारजों जों नांनांगोन। मानो होनब्ला दिनै जोंनि ट्राइबेल बिरोधि मानसिफ्रा बिथांमोना जिखि षड्यन्त्र खालामनानै जोंनि राजनितिक अधिकारखौ सेनानै लानायखौ बिथांमोना नाजाबाय थादों। आरो बे जिनिसा गोदान बाथ्रा नंलिया, गोबाव बोसोरनिफ्रायनो जाबाय थादों। दा जोंनि गेजेराव दिनै बेनि थ्रुयै बिथांमोना जि मोनसे षड्यन्त्र खालामदों, बे अलरेडि पिक्सारा क्लियार जाबाय। आरो बेयाव जोङो गावजों गावनि जि मोन्थाय बादे आर्टिकल 330नि जि मोन्थाय, जे आरो आर्टिकल 332नि जि आसामाव दे जोंहा दिनै ट्राइबेलफोरा जि मोनसे राजनितिक अधिकारनि थाखाय जोंहा दिनै ट्राइबेल रिजार्भेसन पलिसि एसेम्बलियावबो जोंहा दिनै मोननांगौ दंखायो। समान एसटि आरो नन एसटि प्रपर्सन भाबै जोंहा मोननांगौ। दिनै बेफोरबादि मोननांगौ जि मोनसे जोंनि माने भारतनि संबिधाननि मोन्थाय, बे मोन्थायखौ दिनै गैया खालामनाय, रिजार्भ खालायनाया दिनै बे खुनु दिन दिनै गनायथावथाव नङा। आरो खुनु दिन जोंनि बंशनिफ्राय जों बेखौ गनायनाय नङा। बिनि थाखायनो दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजों जों खावलायनो लुबैदों, जोंनि आसामखौ दिनै सासन खालामनाय बिजेपि गभर्नमेन्ट आरो बेजों दिनै एलायन्स गभर्नमेन्ट, दा बेयावहाय जोंनि बर'फोरनिफ्रायनो माखासे मिनिस्टार्स दं, जोंनि ट्राइबेलफोरनिफ्राय दिनै गोबां मिनिस्टार्सफोर दङ। बिथांमोना अन्नानै जोंनि ट्राइबेल जातिखौ नङा होमबा फोथांनानै लाखिनो भारतनि जि संबिधाननि मोन्थाय, बि.आर. आम्बेडकार मोनहा जोंनि शेड्युल कास्ट, शेड्युल ट्राइब्सफोरनो जि मोनसे जोंनो राजनितिक अधिकार होदों, थांनानै थानो, राव हारिमु थुनलाइ, गावनि माने इक'नमिकेलि नङा होमबा ससियेलि जोङो दिनै आपलिफ्ट जानो थाखाय जि जोंनो मोनसे मोन्थाय होदोंमोन, बे मोन्थायखौ दिनै माने असम्मान खालामनाय जागोन। आरो बे मोन्थायखौ दिनै गैयै खालामनाय जागोन। बे टटेलि जोंनि
माने ट्राइबेलफोरनि थागिबिफोरनि सायाव टटेलि बियो दिनै मोनसे माने बिराद गिदिर मोनसे गाज्रि पलिसि होननानै जों साननाय जादों। जारिमिनारि आरो दिनै भारतनि संबिधान बादे बे जोंनि बर'फ्रा आयेन बादे जोंनि आसामानो जोंनिखा हिसाबै आसामानो जोंनि हा हु हिसाबै जोंहा दिनै बेयाव 75% रिजार्भेसन जों मोननांगौ। मानो होनोब्ला दिनै भारतनि संबिधान बादियाव दिनै लिरनाय दङ दे आर्टिकल 330 नि साब पेराग्राफ सेक्सन ए नि आरो माबायाव 1 सेक्सन बि आव लिरनाय दं दे जोंनि आसाम हादरसायाव जोंहा इन्डिजिनियास एबा माने अट'नमास काउन्सिलनि अनगायैबो जेनेबा हमनानै लादो दा अट'नमास काउन्सिल जेनेबा हमनानै लादो मिसिं अट'नमास काउन्सिल, टेंगाल अट'नमास काउन्सिल, राभा हासं अट'नमास काउन्सिल 6 शिड्युल एरिया नङैयावबो दिनै एसटिआ मोनसे रिजार्भेसन मोननायनि जोंहा पलिसि दंखायो। आरो जोंनि 330 सेक्सन सि नि माबायावहाय स्पेशल मोनसे अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल जाय 6 शिड्युल आरो बेयाव एक्सट्रा जोंहा दिनै ट्राइबेल बर' हिसाबै जोंहा मोननो दिनै अधिकार दंखायो। भारतनि संबिधानावनो बे रोखा लिरनाय दङ। आरो दिनै जोंहा बिटिसि ओनसोला बे मोनसे 6 शिड्युल, बे मोनसे अट'नमास 6 शिड्युल काउन्सिल। दा बेयावहाय दिनै जों नटिफिकेसन जों मोननाय बायदिब्ला दिनै जोंहा 2 पार्लियामेन्टारि सिट जाबाय। मोनसेया जाहैबाय क'क्राझार आरो मोनसेया जाहैबाय उदालगुरि। दा क'क्राझार हिसाबै जोंहा एसटि रिजार्भेसन पलिसि दङमोन, नाथाय बियो दिनै डिरिजार्भ जाबाय। आरो बेराफारसेथिं जोंहा उदालगुरि डिस्ट्रिक्ट जाय गोदान उदालगुरि मोनसे कनस्टिटिउयेन्ट एसेम्बलि जाय प्रप'जालाव दं, बेखौ मोनोब्ला जोंबो मोननैबो जोंनि 6 शिड्युल अट'नमास काउन्सिलाव मोननाय हिसाबै बे मोननैबो जोंना एसटि रिजार्भ जानांगौ। दा भारतनि संबिधानावनो लिरनाय दङ, बे जोंनि डिमान्ड नङा। आरो बेयावहाय खुनु सोरबा नन ट्राइबेलफोरा सोरबा जोंनि एन्टि ट्राइबेल एन्टि बर' मानसिफ्रा दिनै बेखौ अबजेक्सन खालामबाबो बेयाव लाब जानाय नङा। जों दिनै बनसुआ बिनि थाखायनो जों दिनै भारतनि संबिधान जारिमिनारि मोनसे जों मोन्थाय, बे मोन्थायखौ जों दिनै लाखिनो थाखाय जों नाजादों। आरो बेखौ लाखिनो थाखाय आं दिनै बे प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों आं खावलायगोन साफ्रोमबो जोंनि बर' फिसाफोरखौ जेरावखि थाया मानो, जेखि राजनितिक हान्जायाव थाया मानो, जिखि नन पलिटिकेल पार्टिसफ्राव थाया मानो, जों खौसे जानानै जोङो दिनै बे मोनसे राजनितिक अधिकारखौ जों लाखिनांगोन। दिनै क'क्राझार बादिया एसटिनिफ्राय एसटि जायोबा रिजार्भ जायोब्ला जों सानदो भारत बादे बिराद गिदिर मोनसे डेम'क्रेटिक कान्ट्रियाव जों इलेक्सन गेलेनानै सोंखारियालासिनो नैबे सार्थनि थाखाय बर' जातिनि ट्राइबेलनि सार्थनि थाखाय जों खौसे जानानै जों जयै आवाज दैखांनांगौ होननानै आं बे प्रेस मिटनि गेजेरजों आं नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय।